नै ओंखायनो हराव गारि सालायबा एसे साबधान जानांगौ बोरैबा नै हाखर हाबफैबाय नोङो नै मोजां गोदोखाबाय मोजां नांथाबाय खिन्थु हराव गेरे माब्लानो जाबाय जायखिजाया गेरे हाबबाय नालाय एसे एनैयाथ' बेनाथ' जाखाखासिगोन बियो नङा होमबा ना खदालबोथ' बेयावथ' बिदिबा दंना गैया नङा होमबा ना खदालनि माबाखौबो नायनांसिगोन दा नों सालायदों ओइखिसो लांबाव नायदों ओरैसो लांनाय बारखाबानो जायो आं बेखौनो दहाय नायाखै दै आं सानदों गाबोन फुङाव आं ओरै ओंखारलांसै होननासो आं सानदोंमोन माने दहायबो थारमाने गोदान हादान जाहैबायना आरो हरनिबो जाहैबाय फाटा मोनथिया মানুহ টানিলে নাহিব এতিয়া চালু নহয় ইমান মানুহ টানিলে গাড়ীটো লগাই দিয়ে টানিলে বা কিবা এটা টানিলে তেতিয়াহে উঠিব এই বস্তুটো দাঙিব লাগিব দাঙিব আপুনি ঠেলক কোনোবা 5টা মান ঠেলক তেতিয়া ঠেলিলে ন বলছো বল বলছো বল ঠেল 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 দে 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 মন দে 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 আগত আগত 5টা পাছত 5টা ধৰ এই ইয়াত নোৱাৰে ইয়াত নোৱাৰে দে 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 दे लरिबो जायाखै बे नांथारबायना साखाया एसे गिदिंनांगौसो साखाया एसे गिदिंनांगौसो जागोन दे बडि नांथारदों ओइ जावबा जागोन जानो ओइ जावबा गारजागोन खोमालै ड्रेना जाया अरजा दे गोदोना दङना बे साखाया बबाव गिदिंनो एसे लागाव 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 गारि बोदों हाबो बेखौ बोनानै खालामनो हाया माने गियाराव माबा खालामासै धुक धुकसो सोमोनासो बोनांगोन नारांगोन बेखौ ओइ थार जाबो मोनामगुलायबाय थायरा अ हेदो गुरिसो बेसी टाइट हुँदो थ्री आस्ते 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 नै बेयावनो मायदि हाबदोंमोन नुदोंना बे नोंसो नि बे नङा नाय हाबाय ইয়াতে থ হিলালি নাই কৰিবি हाबाय ओंखायनो हर समावहाय जाला माला नायालासिनो दासालाय दै ना ओंखायनो हर समाव नाया हुसिया गोदान जायगायाव जाला मेला सालायलाबायनाङा गारिखौ दा सोर बोखांखो सालायग्राया ना सालायिया बिनिखायनो जायगाखौ सिनायागारा जाला मेला गारिखौ दासालाय जायगाखौ मोजां नायग्रोनानै आं बुंबाय माने मा जाहैबाय बेयाव एसे हाखर दंमोन आरोना हाखराव माने नुस्लाबासै गारिखौ साइड खालामनायावनो गारिया क्लक हाबफैबाय दायो बेयावनो मा जाहैबाय एसे टाइम लाबाय आरो बोखांबाय आरो हाबायबो
ओंखायनो जानला मोनला नायावसो जाया गोदान जायगाफ्राव गारिफोरबो हर समफ्रावहाय जानला मोनला सालायलाबायनाङा